Hello guys, दा जों थांबाय दं नाग्रिजुलि बाजाराव जाइलि सनानि बार्थडे केक लायनो। हनै मोनफैबायनो माथो। लाखि लाखि। अ मोनफैनायाथ' मोनफैबाय र'। दा केकआसो गोथाव जागोन ना जाया? जायाबा हले जोदला फैथारगोनलां। दा मालिकआसो दंना गैयाबा? मालिकआ दंखायो माथो। माने हाबाय करिं। फ्रेन्ड्स, केकखौ नायनानैथ' जोबोद गोथाव जागोन बायदि मोनबाय। जोदला फैलायनो गोनांथि जानाय नङा नामा? नै दानाबा केकखौ खाख्रबनानै जों किडनेप खालामनानै लांसै न'आव। माथो भाइया हेन्डशेक लालायबाय। दादा मको दे हेन्डशेक। बढिया हल, बढिया जाउँ दे। नै दानाबा जों लामासिम ओंखारबोबाय आरो बै नै जोंनि मोसौ गारिया नाहरबाय दं जोंखौ। केमेरामेन फै आंनिसिम फै। गालां जागोनबो नङाबा जोंजों। जाइलिया केकखौनो नेबाय दं बे माला मोनहैगोन होननानै। होदोद मोनफैबाय माथो। हाय र' नोंथांमोनखौथ' बहाबा नुनाय मोनदो। नोंथांमोना बहा थांनो नागिरदों? सोरनि बार्थडे? सोर प्रिटि बेलाय? जाइलिया। जाइलि। आच्छा। नै दानाबा जोंना किउट समायना गथ'फोरा बिलुन सुफुंगासिनो दं। ओंखारलाय। नोंथाङा बहा थांनो नागिरदों? जोंहा दा मोनसे मा होनो मिन्थिनो नङा पार्टि दं सा प्रिटि। सोरनि? प्रिटिनि। सोर प्रिटि? बे जाइलि। जाइलि। नोंथ' दंग्रा बाबा। आलेक्स निरन्जन। थंग्रा बाबा दा। नोंथाङा फैदों मोजां जादों। आच्छा। ओमफ्राय सोर फैदों? नोंसोर खानिल'? नै जोंहा सेलार दंफायो। बिनि मुङा मामोन? आंनाथ' मुङा मंगल बर'। मंगल बर'। जेलाव दंफायोमोन बिथांजों हंग्रा बयाव। दंग्रा बाबा पार्टआ माला फैगासिनो? जोंथ' नांथारगौ जाबाय। पार्टआ नै दा जोंथ' एग्जाम बायखाबायनो। दा नै जा जोङो थंग्रा पार्ट 2 खौ बानायनो थांखादों। माने स्क्रिप्टफोराव लिरनाय जाखाबायनो। दा मात्र बानायना बाखि दं। बानायनोसै साननैसोनिथ' दा ओमफ्राय भिडिअ'खौ मोनसिगोन आरोना नोंसोर। ओमफ्राय दा बार्थडेआव दा मा लाबोदों? मा गिफ्ट लाबोदों? बार्थडेथ' लाबोदोंमोन। खिथानाया सिक्रेटलिसो। खिथानाया मानि जोंनो? सारप्राइज आरोना। खिथानाया मानि गोदोरथार। बहुत गोदोर लाबोदों। रावनोबो खिथानाया दिहुननो हाया। दे मानि दा होगोन आरोना प्रिटिनो। जाइलि सनानो होगोन दायो। जाइलि सना होगोन। नोंथाङा बहा थांनो नागिरदों? बार्थडे। सोरनि बार्थडे? प्रिटि सरगियारिनि दोङो। प्रिटि सरकारनि? नोंनि सनाया। आंनि सना? नोंसो सना बनायदोंमोन सकन? नोंसोरो बिजावजालिया मा नोंसोरनिमोनलै? आंनि सना। नोंनि सना। नोंबोथ' फार्स्टआव सना लादों। बार्थडे जानो थांनाय इनि बार्थडे जाइलि सनानि। बेनि बार्थडेआव फायदों मा लाबोदों नोंथाङा? खिथाथावा बा खिथाथावा। नै दानि बयसो फैनाय लोगोआबो दंग्रा बाबायाबो बुंबाय खिथाथ'नो हाया। नोंबो खिथाथ'नो हाया। फिसा बुस्थु फिसा। आरो नोङो फिसासो। फिसा बुस्थुखौनो जोंनो देखायनो हाया। हाया। माने जाइलि सनानि खिथिगोन। जाइलि सनानो होगोन। खामानि मावै आथिं आखाइ साग्लुंजोब्बाय। थेवबो माथो जालानो। जाबाय माथो। समायना नुदोंना लोगोफोर? प्रिटिनि बार्थडे नोंथ' आंनि लोगोसोलै। ओमफ्राय महा थांनो नागिरदों? प्रिटिनि बार्थडे जानो बार्थडेआव मा लाबोदों? नोङो मानसियो। सोर फैदो? हारसिं। आंखौ गारनानै बेलेग भिडिअ बनायनो सानदों?
फरायसालि सिख्लाबो बहुत मोजां बनायदोंलै भिडिअखौ पार्टनारशिप नङा रिचिप पार्टनारशिप पार्टनाराबो नों आंखौ गारनानै थांदोंमोन Happy birthday to you. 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 May God bless you. Happy birthday to you. नै जोंना दानियाबा केडि भाइया गिफ्ट होबाय दं मा खम दामिसो होग्रा बिलाय दे समेन नेक्स्ट सुमेन भाइ आं मिथिखायाखैना आरो नै लाजि बांसिन जोंना कर्न'आ फैदों गिफ्ट होनो हनै दानाबा जोंना मिस्टार धनन्जया फैदों गिफ्ट होनो उफ फैनानै जोंनिया दिनैनि प्रिटिनि 13th बार्थडे सेलिब्रेशना जोब्बाय र' लोगोफोर थांथ'नो नाङा बेहाय गोबां फट'सफोर दं मोजां शुट खालामनाय बेखौबो नायलां मानो होनोब्ला बे फट'नि गेजेरजोंनो नोंथांमोना प्रिटिनि गोबां रिलेशन एबा न'खरनि मानसिफोरखौ नुनो मोनगोन बेहाय इनक्लुडिं प्रिटिनि बिब' प्रिटिनि बिफा प्रिटिनि बिदा एन्ड etc माने नोंथांमोनाथ' बुजिखादों जियानो जाया मानो नोंथांमोना जोबनायाव लागै नायदो दे लोगोफोर नोंथांमोना नायबाय था आं आंनि दिनैनि हासार गैयै बिबुंथिखौ बेयावनो ज्राब गारनाय जाबाय गोजोन्थों नै लोगोफोर दानाबा नोंथांमोना नुबाय प्रिटिनि बिफा आरो बिब' सरि दे लोगोफोर आं फैफिननायनि